एबसु आरो आसुनि हेफाजाबनि बिजाथिफ्रा दिनैनि बिसायख'थियाव देरहासार जानो हायो। दिनै बाक्सा जिल्ला मसलपुरि महकुमानि सिङाव थानाय जालाख'नि बगादुर ब्रह्म किसान कलेजाव गोदान फरायसा आफादनि बिसायख'थिया जानानै थाङो। बे बिसायख'थियाव एबसु आरो आसुनि हेफाजाबनि बिजाथिफ्रा गोबां भट मोननानै देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि बे बिसायख'थियाव गुबैयै एबसु आरो आसु मोन्नैबो फरायसा आफाद अदेबानि बगादुर ब्रह्म किसान कलेजनि दालाइसा एबसु आरो दालाइसा आसुनि गेजेराव जथायै बे बिसायख'थिया जानानै थाङो। बगादुर ब्रह्म किसान कलेजनि दालाइसा एबसुनि आफादगिरि अनस्रां बर'आ फोरमायनाय बादिब्ला बाक्सा जिल्ला एबसुजों लोगोसे बेनि बेन्दोंआवनो थानाय मोनब्रै दख'रा एबसुफोर जेरै जालाख' दख'रा एबसु, सिलबारि दख'रा एबसु, राबां दख'रा एबसु आरो साफागुरि कख्लाबारि दख'रा एबसुनि गोबां हेफाजाबजों दिनैनि बे बिसायख'थिया गोबां आब्रुथिनि गेजेरजों जालाङो होनना गुबैयै बुंनो थाङोब्ला बगादुर ब्रह्म किसान कलेजनि बे बिसायख'थिया एबसु आरो आसु मोन्नैबो आफादनि जथायै गेलेनाय आरो बिथांमोननि हेंथायै AVVP हानजानि गेजेराव बिसायख'थिया जादोंमोन। बेनिनो एबसु आरो आसुनि जथाय हेफाजाबनि बिजाथिफ्रा गोबां अनजिमायाव बे बिसायख'थियाव देरहासारनायखौ फोरमायो। खुलुमबाय। दिनै बिबि किसान फरायसालिमा फरायसा गौथुमनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिया मोजाङै जानानै थांबाय आरो बे जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गुबैयै मोननै पार्टी एबा मोननै बिथिंखै इलेक्शना जादोंमोन। जेरै ABVP होननाय मोनसे पार्टी दङ आरो मोनसे एलायन्स बिबि किसान फरायसालिमा दालाइसा एबसु आरो बिबि किसान फरायसालिमा दालाइसा आसु बे मोननैजों एलायन्स बा थांनाय बोसोराव जों एग्रिमेन्ट खालामनानै दिनैनि जि इलेक्शन बे इलेक्शनाव जयै जोङो आसु आरो एबसु गेलेदोंमोन आरो बे इलेक्शनाव जोङो दिनै फिथाइखौ मोननो हाबाय। थांनाय बोसोरावबो जोङो एलायन्सै गेलेनानै फिथाइखौ ओरैबायदि मोजां मोननो हादोंमोन आरो देग्लायबो नैबे बोसोराव आरो दिनैनि नैबे जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जोङो जि फिथाइ बे फिथाइखौ जोङो जोबोरैनो मोजां मोननो हादों। फिथाइया मोजाङा ओरैबायदि जोङो एबसु आरो आसु जयै गेलेनाय जि पार्टी बे जोङो मोजां देरहानो हादों आरो जेननाय पार्टीया ABVPआ जेनदों। बेसेबां सापर्ट लाना देरहानो हाखो? सापर्ट होननानै बुङोब्ला जोंनि जिथुनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जि बे फरायसाफोर बा भटार्सफोर बे भटार्सफ्रा थारैनो गोबां फरायसा दंमोन। नाथाय माखासे उसुबिदा आरो गावनि बेक्तिगता गावनि फारसे जि उसुबिदाफोर थायो फरायसाफोरा बे बिथिंखै नैबे दिनैनि जि इलेक्शन बे इलेक्शनाव बांद्राय फरायसाफोरा बाहागो लानो हायाखै। थेवब्लाबो जि फिथाइ बे फिथाइया जोङो मोजाङैनो जोबोर बुरजा भट मोननानै देरहासार जानो हादों। मोनबेसे बिबाननि थाखाय बेवहाय भट जायो? गुबैयै थांनाय समफोराव जोङो मोनफ्रोमबो जे बिथिङाव जाय बिबाननि थाखाय भट जायोमोन बा इलेक्शन जायोमोन बे इलेक्शनाव मोनफ्रोमबो बिजाथिफोरखौ जोङो इलेक्शन गेलेनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय नैबे दिनैनि जि इलेक्शन बे इलेक्शनाव गुबैयै मोननैल' बिबानाव जोंनि इलेक्शनखौ गेलेनो गोनां जादों आरो बे मोननैबो बिबाननि जि इलेक्शन बेयाव जों मोननैयावबो देरहानो हादों। मानोना गुबुन फारसे जों नोजोर बोयोब्ला जोंनि बर' बा एबसु बिथिंनिफ्राय जायफोर केन्डिडेटफोरखौ बिजाथि हिसाबै थिखांदोंमोन बिथांनि एगेन्स्टै मोनबो बिजाथि दिखांनाय जों ABVPनिफ्राय नुनाय जायाखै आरो जोङो देरहानो हाबाय। नैबे समाव फरायसाफोरजों लोगोसे फरायसालिमानि माबायदि हाबा मावलांनांगौ नोंथाङा फोरमायदों? नैबे समाव दिनै जि बिसायख'थि बे बिसायख'थि फिथाइयाव जायफोर बिजाथिफोरा जै जानो हाबाय देरहासार जानो हाबाय बिथांमोना थांनाय समाव जि इलेक्शन बे इलेक्शनाव देरहासारनाय एबा नैबे दिनैनि सिगांनि जि एक्जिस्टिं इउनियन बडि बिथांमोना जायफोर खामानिखौ जोङो दालाइसा एबसु आरो दालाइसा आसुनि थिननायाव बा खावलायनायाव जायफोर खामानिखौ मावदोंमोन आरो बैफोर खामानि मावनायफ्रा जायफोर आबुं जाबाय बेयो मोजांनि बाथ्रा आरो बे समाव जायफोर खामानिखौ थांनाय समफ्राव जि एक्जिस्टिं इउनियन बडि दंमोन बेयो जायफोर खामानिखौ आद्रा दंमोन बेफोर खामानिखौ नैबे दिनैनि जै जानाय जि इउनियन बडिनि बिबानगिरि बिथांमोना मावफुंलांगोनखौ जोङो आसा थिदों आरो जोङो खावलायबाय थागोन। আমি যিটো বড়ো ভাই ভনী আৰু আমাৰ অসমীয়া ভাই ভনীসকল যিটো আমাক ছাপোৰ্ট কৰে তাৰ বাবে অশেষ ধন্যবাদ আৰু আপোনালোক প্ৰথমতে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আজি আমি যিটো আমাৰ সাধাৰণ নিৰ্বাচন সভা হৈ গ'ল সেই নিৰ্বাচনী সভাত মই প্ৰায় 205টা ভোট পাই মানে সফল হ'বলৈ সক্ষম হ'লোঁ। কিমান দল আছে? বৰ্তমান আমাৰ এটা দুটা দল বুলি ক'ব লাগিব কাৰণ আমাৰ এবছু আৰু আছু আমি এলায়েন্স হৈ খেলি আছোঁ মানে। আৰু
আৰু এগেইনষ্ট আছে আমাৰ AVP বৰ্তমান AVPৰ পৰা কোনো এটা প্ৰাৰ্থী নাই বৰ্তমান আছু আৰু এপছুৰ পৰা প্ৰাৰ্থী আছে বৰ্তমান এতিয়া কি ক'ব বহুত ভাল লাগিছে আমাৰ বন্ধু বান্ধৱীসকলে ইমানখিনি সহায় সহযোগ কৰিছে গতিকে বহুতখিনি ভাল লাগিছে ষ্টুডেণ্টৰ কামখিনি বহুত নিষ্ঠা সহকাৰে কৰিম আৰু যিবিলাক কথা কয় তেওঁলোকে বহুত নিষ্ঠা সহকাৰে শুনিম মই আৰু তেওঁলোকৰ সমস্যাসমূহ মই একদম মানে সমাধান কৰিবলৈ চেষ্টা কৰিম আমাৰ যিখিনি ডিচিপ্লিন বৰ্তমানলৈকে হৈ আছে আমাৰ মানে আগৰ GS বুলি ক'ব লাগে এতিয়া বৰ্তমান প্ৰেজেণ্টে হৈ আছে তেওঁ চৰাংচাৰ ব্ৰহ্ম যিমানখিনি ডিচিপ্লিনত চাইছিল তাতকৈও যদি মই বেছিকৈ পাৰোঁ একচুৱেলি পাৰাটো মুস্কিল হয় অলপমান তেওঁলোকৰ বহুত ডিচিপ্লিন আছিল গতিকে মই যিখিনি পাৰোঁ মই সিমানখিনি লৈ ডিচিপ্লিনটো চেষ্টা কৰিম क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OBC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय JNMनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANMनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास ANM कर्सआ 2 years कर्स JNMआ 3 years कर्स